हिनजाव नों फैनायनिफ्राय आंनि बे नखरा सुनि हाबबाय आयै नोंनिया बारानिफ्राय बारा जाथारबाय मा आं मा बारा बुंखो ए बिदिब्ला आं बिहामजोखौ जेबो बुंनो मोनला नामा मोनो आयै नाथाय बांद्राय नङा बुंनो हो रिन्दाव आइखौ बुंनो हो आं सहायना थागोन रिन्दाव आं सहायना थागोन पापि सुनि गलामनि फिसा आं माबा मोनसे बाथ्रा बुंब्लानो हौवानि एरना होग्रा नोङो नोंखौ सालि आयै नोंबो आं बायदि जानो लुबैदों सोर नोंलाय जोंनि नखराव मानो फैदों आं आंहाबो नोंनि बायदि गंसे सनानि नखर दङमोन नों मिथिनो लुबैदों आं सोर खोनासं बिदिब्ला गलामनि फिसा दाबो सिखारनो जायाखै नामा ना नोमफा हरनाय गादियाव उन्दुनो मोननायखाय दाबो सिखारनो रोङाखै गलामनि फिसा नैबेखौबो सुनानै हो दालि ओंख्रिखौ बेबायदि सङो नामा जाया आं बेबायदि दालि ओंख्रिखौ संनो रोङा खावनो रोङा आंनि बिहामजो जानो फैदों नोमाया बिदिसो फोरोंना हरनाय आयै नों जा बुंनो गोसो आंखौ बुं नाथाय आंनि आइखौ नङा बिमा नोंना बांद्रायबाय बिहामजोआ उन्दै बैसोनि बे रोङैखौ नोंसो फोरोंनांगोन बिहामजो फिसा माने जोंनिनो फिसा बिदिब्ला आंसो सङै खुरै जाहोनांगौ बिमा बिफानिफ्राय सम्पत्ति लाबोना होफैनायखाय नोंनो धोन सम्पत्तिनि खोथा नङा आयै नोंबो आफानो धोन सम्पत्ति लाबोनानै होफैनो हायाखै नों पुर्णिमाखौ बिहामजो गनायनो हायाब्ला आं पुर्णिमाखौ
लानानै बे नखरनिफ्राय ओंखारलांनोसै। अ बिदिब्ला नों बे रायखुसि हिनजावनि बाथ्राखौ लानानै बिमा बिफाखौ गारनानै थांसै। फिसा अनजालु फिसा नों आंखौ गारनानै दा थां आफा। बिहामजो आइ दा थां। ए बिहामजो ओंखारलांनायनि दुखु नांदों नोंहाबो थांफा बोराय। अनलायनानै था सनाफोर, संसारा सोलाय सोल'सो। आंबो आंनि अख्रा गोसोनि फिथाइखौ दिनै मोनजाबाय। बोरायनि बेमारावनो हा हु सम्पति गासैखौबो फाननानै जानांबाय। बेनिखायनो आं बुंदों नोंसोर आं बायदि दाजा। नोंसोर आं बायदि दाजा।